सैथो बाथ्राखौ फोसाव नंखाय बाथ्राखौ दा फोसाव मिथिबायना बड'लेण्ड एरियायाव ओरैबायदि सासे कनफिडेन्शियेल साइन्टिस्ट दंखुमायो आं बेखौ मिन्थियाखैमोन आरो हेलो गाइस गुड मर्निं दिनै बेरे आंनाव कल फैदों आरो लोगोसे फेसबुकावबो पोस्ट नुबाय आङो बेखौ बेबायदि कल फैखांनायनि उनाव आं फेसबुकाव नायबाय माबा मोनसे जाथायथ' जादों होननानै कि माने दै गुसुजों साफातजों लोंनांगौ ना दै गुदुं माने साफातखौ फुदुंनानै दै गुदुंजों लोंनांगौ होननानै आंनाव कल खालामनानै सोंहरबाय आंथ' मिथिया शकसो जाबाय कि मा होननाय सोंनाय जाखो होननानै स' उनावसो मिथिनो मोनबाय कि दै गुदुंजों साफातजों लोङोब्ला कि कर'ना भाइरासनिफ्राय जों रैखाथि मोनगोन स' गोबां बेफोरबायदि फेक निउस होनानै जोंनि बर' हारिनि पाब्लिकफोरखौ गोदाव सोराव खालामदों लोगोफोर स' गोबां बे फेक बेफोरबायदि नङा रावबो दिनैसिमबो बिनि सायावहाय माबोरै किउर खालामनो हायो कर'ना भाइरासखौ जों दासिमबो माने जोंनि बुहुमाव रावबो बेखौ दासिमबो मोननो हायाखै फुल एन्ड फाइनाल दासिमबो बोरै किउर खालामो बेखौ मोननो हायाखै आं माखासे फुल जेसेबांखिनि आंनाव नलेज दं बेखौ खोन्थानि नोंथांमोना मोजाङै गोसो होना खोनासंबानो जाबाय नाय कर'ना भाइरासआ बेलेग भाइरासनिख्रुइ देरसिन एसे गिदिर आरोना गेदेर साइज होनना बुंदों जुदि जों गुजुयोब्लाथाय बे 1 फुट 2 फुटसिम माने गोजान डिस्टेन्स थानांगौ जाहैदों माने नों जुदि सोरबा बेमार मानसिजों जुदि रायज्लायदोंबा 2 फुट माने 2 फुटसो माने गोजान एसे थानांगौ माने ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि गुजुब्ला जाहाथे बेसेबां नोंनाव मोदोमाव नांहैयो माने बे माने गुजुनाय लोगो लोगोनो जुदि बेनाव इनफेक्ट जादोंबा कर'ना भाइरास अब्ला बे कर'ना भाइरासआ बारा गोजान बिरनो हाया जाहैदों 2 फुट बा 1 फुट बा 1.5 फुटसिम गाहामसिमल' थांनो हायो जाहैदों स' बे मोनसे पइन्ट आरो बिनि गेजेरावहाय अराय सम एसे दै लों मिथिबायना गुदुङा दै लोंनाया मा गुदुं मिथिबाय दैखौथ' जों बयबो लोङो बाट दैखौ गुदुं खालामना लों बेबो संख्रिजों बेखौ होनदों डक्टरफ्रा आरो आखाइखौ जेब्लाबो सेनिटाइजारजों सुनो खोन्थादों साफायै सोरबा गथ'फोरखौ दांनाय बा नोङो नोंनि आखाइखौ मोखाङाव ओरै बिलिरनाय गन्थं ओरै हुगारनाय नङा होमबा स' बेयाव दांनाय सिगां जों जुदि माबा माबि दांदोंब्ला नोंनि आखाइखौ सिगां सेनिटाइजारजों बिलिरना लानो खोन्थादों सुना लानो खोन्थादों बा राब एलकहलजों आजिखालि दा सेनिटाइजार हेन्ड वाश खालामग्रा आखाइ सुग्रा सेनिटाइजार जायो मेडिकेल स्ट'राव मोनो मिथिबायना दा बेफोरखौबो मोननो थांला गोबां माने मानसिफ्रा मालिक मानसिफ्राबो बायनानै गोबां बायसोना लाबाय मिथिबायना दा बेखौ बिराद दाम जाबावबाय बेबो मोननो थांला मास्क 15 थाखा 20 थाखानियानो बेसेबांबा 40 थाखा गाहाम जाबाय गोबायानो मिथिबायना स' दायो मा जुदि बेखौ मोनाखैबा राब एलकहल दंना बेजों सुबानो जाबाय आरो साबोनजोंबो सुनो हायो होनना बुंदों डक्टरफ्रा बे मोनसे बाथ्रा जे बेबो मोनसे पइन्ट कि नों जेब्ला बाहेरायाव थांदों सोरजोंबा थांदों अब्ला आखाइफोरखौ मोजां सुनानै ओंखामफोरखौ जाबानो जाबाय आरो मोनसे खोथा कि दायो थांलाय फैलाय ट्रान्समिसन जाबाय थायो जे नोङो ट्रेभेलिं खालामनाय गिदिर स्टेशन नङा होमबा बेफोराव गोजान जायगानिफ्राय फैयो नङा होमबा बैसोर मानसिफ्रा गुबुन हादोरनिफ्राय फैयो नङा होमबा आरो इन्टारनेशनेल एयारपर्ट नङा होमबा एयारपर्टफोर बायदिफ्राव स' बेफोराव मानसिफ्रा माने गोजाननिफ्राय ट्रेभेल जाबाय नालाय बिनि हांखौहाय माने नांलाय हाबलायलायना स' बेफोरनि गेजेरजोंबो जायो होनना बुंदों स' ओंखायनो माने थांनायफोरखौ एसे बन्द' खालाम बे मास मोनसेसो 1.5 माससोआ होनना बुंदों माने डक्टरफ्रा बुंनाय आरो वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसना बुंदों बाट जानाय लोंनायनि खेथ्रआव ओरैबायदि बुंदों कि बेदर जाबानोखि नोंनाव बेमार जागोन इनफेक्ट जागोन बे नङा मोजाङै संना जाबानो जाबाय बेदरफोरखौ रुनानै संनानै मोजां जाबानो जाबाय आरो जानाय लोंनायाव बुंदों कि दैखौ गुदुङै लोंनांगौ आरो बानलु गोसा होनानै ओंख्रिफोरखौ जानो थिनदों चिलिफोरखौ बानलु गोसाफोरखौ बेफोरबायदि ओमफ्राय आरो माखासे सुबुंफ्रा बेबायदि फोसावदों कि जुमाय लोङोब्ला एसे नोंनि माने बेमार जानायफ्रा एसे राब ड्रिंक ना बे माने हार्ड ना गोरा ड्रिंक ना एसे रैखाथि होयो होननानै बुंदों बाट बिनि सायाव रावबो इउज खालामाखै बे दासिमबो जे रैखाथि मोननाय बाट माखासे मानसिफ्रा बुंदों आरो बिनि सायावहाय बाट जों गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बेखौ इउज खालामनो हायो ओरैनोथ' सानथावना नङा होमबा जे बे भाइरासआ थैजोंसो खारो नालाय स' बे हार्ड ड्रिंकआबोथ' थैजोंसो खारलाङो स' बेवहाय बेखौ माने हार्ड जाबाय गोरा जाबाय नालाय स' बिनि थाखायनो बे माने भाइरासखौ माने बुथारनोबो हागौ दां नङा होमबा आरो मोनसे खोथा कि बे भाइरासआ गोजां माने गुसु जायगायाव थांनानै गोबां थायो माने गोबाव समसिम थांना थानो हायो स' बे भाइरासआनो सान्दुङाव जुदि गुजुनानै नों जुदि भाइरासखौ नों बे सान्दुङाव दोनोब्ला बा बे गरम जायगायाव दोनोब्ला बे थैयो जाहैदों माने बारा गोबाव थानो हाया 1 मिनिट 2 मिनिट आरो इदि आरोना बेयावनो थैयो जाहैदों स' मा ओंखायनो सान्दुङाव नोङो आधा घन्टासो दैलि थाबानो जाबाय आरो बिनि गेजेराव दै गुदुंखौ लोंनो थिनदों वार्म वाटार हट वाटार मिथिबायना गुदुं दै बेखौ लोंनो थिनदों बिनि थाखायनो माने जाहाथे नोंनि सिङाव थानाय जाय बुस्थुआ गुसु होननानै थागासिनो दंना बे जोंनि बडियाथ' गुसुसो नङा होमबा स' बेयाव दै गुदुं गोसारोब्ला
एसे एनै एसे एनै इसांथ' जों दै लोंनाय लोगो लोगो बे गुसु जाहैखायो सिङाव अब्लाबो जों सेस्था खालामनो हायो आरो गावखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय जों बे साफातजों दैजों लोंबानोखि जोङो बासायनो हागोन बे नङा आरो सानसेनि थाखायल' बेबो दिनै सानसेनि थाखायल' होनना बुंदों एक्चुअलि जों सानफ्रामबो दै लोंनांगौ गुदुं दै लोंनांगौ दायो ओमफ्राय गिबियाव बानलु गोसा जानांगौ आरो बिनि गेजेरावहाय जोङो ओमफ्राय दुगैनायफोरखौ दै गुदुंजों दुगैनांगौ गुसु दैजों नङा ओमफ्राय बिनि गेजेराव मानो होनबा बे भाइरासआ दै गुदुङाव माने बारा थानो हाया माने गुदुं जायगायाव बारा थानो हाया वार्म प्लेस वार्म जायगायाव थानो बारा हाया दै गुदुं जायगायाव आरो सान्दुङाव जुदि बेखौ दोनोब्ला बे थैखायो आरो बिनि गेजेरावहाय सिम्पटम्सफ्रा माने लैखोन माने बे जायोब्ला नोंनाव मा जानो हागौ माबायदि नोंखौ बिदिन्थि होनो हागौ माबायदि केरेक्टारा माबायदि जानो हागौ नोंनि खर'आ सानो हागौ नोंनि मेगना माननो हागौ मेगननिफ्राय दै गनोबो हागौ आरो नोंनि गुजुनायाव एसे बिराद माने गोब्रा मोननो हागौ आरो गुजुनाय जानो हागौ मानसिया गोबां दुरबल जानो हागौ एवखां सावखां मोननो हागौ थानो सुखुयै जानो हागौ बेफोरबायदि आरो जै बिदि जाबाय होनबाथाय कल खालामबानो जाबाय डाइरेक्टलि हेल्पलाइन नाम्बाराव आरो आं हेल्पलाइन नाम्बारखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै होगोन नङाबा नोंथांमोनहा डाइरेक्टलि डक्टरनाव थांनो हायो कि आं माबा मोनसे जादों नामा होननानै सोंहैनो हायो आरो ब्लाड टेस्ट खालामहैनो हायो ब्लाड टेस्ट खालामबा बिराद फैसा रां लायो स' नों डाइरेक्टलि मेडिकेलाव थांनानै आं माबा मोनसे जादों नामा लोमजादों नामा बेफोरखौ नोंथांमोना थांनानै सोंहैनो हायो नाय लोगोफोर बे भाइरासआ सोरजिजादों माने सासे डक्टरनिफ्राय होनना बुंनाय मथे सासे डक्टर बा साइन्टिस्ट मिथिबायना आंनि सेन्स अफ थिंस माने बुद्धिजों नायोबा बेयाव मोनसे वर्ल्ड वार 3 माखासे सुबुंफ्राबो बुंदों आरो आंनि बुद्धियाबो सानदों कि बे मोनसे वर्ल्ड वार 3 जादों मिथिबायना भाइरासजों वर्ल्ड वार 3 जागासिनो दङ मिथिबाय वाहन होननाय मोनसे जायगायाव चाइनायाव दङ बेयाव गोबां रोखोमनि बेदर मोननो हायो जाहैदों सैमा अमा जिबौ एखे मोसौ आरो बोरमा आरो मै ओमफ्राय बिनि गेजेराव मोख्रा जेसेबांखिनि जिब जुनार दं बुहुमाव बेयावनो मोननाय जायो माने जाजोबो जाहैदों ओरैबायदि स' बे जानायनि थाखाय मिक्स जानायनि थाखाय बे भाइरासआ सोरजिजादों होननानै बेखौ माने भाइरेल खालामदों बाट माखासे सिं इनसाइड अफ द निउज इनफर्मार हिसाबै नायोब्ला माने इनफर्मार खालामग्राफ्रा माने इनफर्म होनाय लोगो इनफर्मार थायोना माखासे सेयदि नांगोना बेफोरबायदि बुंनाय माखासे निउसफ्राव माखासे खायफा निउसआव होनाय मथे माने बे वर्ल्ड वार 3 नि थाखाय बे भाइरासखौ सोरजिजादोंमोन आरो दासिमबो बिनि एन्टिडट ओंखारनाय जायाखै दा जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा सासे ओरैबायदि कनफिडेन्शियेलि साइन्टिस्ट ओंखारना दङ बिनि एन्टिडटआनो जाहैबाय कि दै गुदुंजों आरो बिनि साफातजों लोंनांगौ स' लोगोफोर बेफोर फेक निउस जोंनिया जाहैबाय जों गावखौ रैखाथि होनो थाखाय दै गुदुं आरो बिदिनो जानाय लोंनायफ्रा मोजां साबधान जानांगौ आखाइफोरखौ सेनिटाइजार बा राफ एलकहलजों सुनांगौ साबोनफोरजों मोजां सुनांगौ गथ'फोरखौ दांनायनि सिगां आरो गावनि गन्थंफ्राव दांनायनि सिगां आरो जानाय लोंनायफोराव जानला मोनला गोथां जिरादफोरखौ जानो नाङा आरो बे भाइरास बारफोरजों ओरै हां लानाय मानाय ओरै माने मा समाव मा जागोन बेखौ जों मिथिया खुनु रिस्क गैया जों भाइरासजों मास्क दा बिराद दाम जाबोबाय जाय 15 थाखा 20 थाखा बेफोरनो 40 थाखा 30 60 70 बा 100 200 बिजनेस दा नाय नोङो एडभार्टाइजआव नुनो मोनगोन खालि मास्कनिल' मिथिबायना फेसबुकआव नायबा मास्क ओरैबायदि डिजाइन खालामनाय नङा होमबा सेनिटाइजारनि बन्द जाबाय माखासे इ-कमार्स माने अनलाइन शपिं खालामनाय जेरै हमना ला एमाजन फ्लिपकार्टआवबो माखासे बेफोरो आउट अफ स्टक खालामनो हमहांलांबायानो मिथिबायना स' बेखौ बासायनो थाखाय बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय USA आवबो दा वैक्सीन मोनसे माने दिरुनदोंमोन दा बिनि सायाव रिजाल्ट इरानावबो इटालियानावबो माखासे गोबां दिरुनगासिनो दङ दा दासिबांहायबो किउर फुल एन्ड फाइनाल बोरै जों बिनिफ्राय बासायनो हायो बेसेबां दासिमबो ओंखाराखै लोगोफोर नोंथांमोना गावखौनो गाव बासायनो नाजा गोबां भिर जानाय जायगायाव थानाय जायगायाव बेयाव बारा थांनाङा दा बुंदों बेबायदि कि 29 मार्चसिम स्कुल कलेज गासिबो थुबुरमा जानायफोरखौ बन्द खालामगोन ओरैनो स्कुल कलेजफोराथ' बन्द जाखागोन बा थुबुरमा जाय पलिटिकेल इलेक्सन जागासिनो जोंनि BTAD एरियायाव बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टआव बा BTR आव जागोन बेवहाय सोर होबथानो हानो इसेबां धरना होगासिनो गेदारिं होगासिनो जागासिनो जुथुमा जागासिनो दं सोर होबथानो हागोन नङा होमबा स' आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बेखौनो कि नोंथांमोना गिदिर स्टेशनाव थांनाय फैनाय बिसोर अबेबा इन्टारनेसनेल फैनाय मोनसे बाथ्रा बिश्वनाथ सारिआलियाव सासे सासपेक्ट मोनदों केरेलायाव खामानि मावनो थांनाय मानसि लोमजानाय मोनदों स' बेखौ दा गुवाहाटियाव लांदों दा बिनि सायावहाय मोनसे सन्देह फैदों कि बेयो कर'ना भाइरास जादों बा दिनैसिम जोंनि आसामाव सासेबो माने बेफोरबायदि मानसि फुल माने फाइनाल क्लियारिफाइ मोनाखै जे जोंनि आसामावबो माने कर'ना भाइरास फैबाय होननानै माखासे मानसिफ्रा जोंनि आसामाव फैबाय होननानै दावराव जागासिनो दं बाट दासिमबो सासपेक्टसो मिथिबायना सन्देहसो बाट फुल एन्ड फाइनाल मोनाखै बाट जोंनिया इन्डियायाव फैबाय बे नंगौ माखासे सुबुंफोरबो थैबाय बेबो नंगौ जानांगौ नङा होमबा बाट दासिमबो जोंनि आसामाव फैथ'वाखै लोगोफोर स' लोगोफोर गिनो नाङा
बा जानाय लोंनायफोरखौ थिग खालाम दै गुदुं लोंबाय था दुगैनायफ्रावबो दै गुदुं बाहाय आरो बिनि गेजेराव आखाइफोरखौ सेनिटाइजार आरो राब एलकहल साबोनफोरजों सुबानो जाबाय आरो गावनि गन्थंफ्राव दांनायनि सिगां आं मोनसेल' बेखौनो बुंनो सानो कि सैथो बाथ्राखौ फोसाव नंखाय बाथ्राखौ दा फोसाव मिथिबायना सैथो बाथ्राखौ फोसाव नंखाय बाथ्राखौ दा फोसाव सैथो बाथ्राखौ फोसावनानै जोंनि बर' हारिनिल' नङा गासिबो सुबुंफोरखौ बासायनो नाजा खुलुमबाय